हेलो लोगोफोर गुड मर्निं लोगोफोर गिबियावनो आंनि गोदान ब्लग आं गासैखौबो बरायग्रोबाय नै लोगोफोर आङो हासबेन्डखौ न' मुसिहोगासिनो दङ मानोना आङो ओंखाम ओंख्रि संखांनानै जाखांनानै खानाय स्ट्रेट खालामनो थांगोन आरो लोगोफोर ओमफ्राय आङो नै बोरायखौ मावहोगासिनो आं हास्लाबला नालाय टाइमा अब्ला लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आं एसे नोंथांमोननि सिगाङाव ब्लग गोदान लाबोलायबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै इन्जय खालामगोन अब्ला फैदो लोगोफोर आङो दिन्थिलांसै नोंथांमोननो दै होनानै मुसिखायोलै लाव लावनो गोजों जालायबाय गोब्बु जाखाबायमोन मुसिनो मोनैया नै लोगोफोर आङो जाखां लोंखां खानाय स्ट्रेट खालामनो फैबायानो हाखु दाखु माने टाइमफ्रानो मिलायलाया नालाय ओमफ्राय लोगोफोर खानायाबो खिंख्रि लानो सुखुवा स्ट्रेट खालामदावबाय थायो नालाय ओंखायनो आङो कार्लि जानायखाय आङो फैबाय आरो खालामनो लोगोफोर आंखौ खानाय खिंख्रियाव मोजां नुयो ना स्ट्रेट खालामबा मोजां नुयो नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै खोन्थाहरबानो जाबाय आं नेनानै थागोन लोगोफोर नोंथांमोननि कमेन्टखौ खिंख्रिखौ नै स्ट्रेट खालामफैदों खावसे जाबाय लोगोफोर ओरै जानायखौ माबायदि नुदों आरो नै खेंख्रा खालामो लानो सुखुथारा स्ट्रेट खालामदावनानै स्ट्रेइटनिं खालामबासो मोजां मोनो खानायखौनो ओमफ्राय लोगोफोर मा जादों नै आंना खावसे स्ट्रेट खालामखांनानै खावसे खालामनायनि लाइना थांनानै होबाय आरो अखाबो हाबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय आङो बेखौनो नोंथांनो दिन्थिबाय एसे खावसे मोजां खावसे गाज्रि नायलाय माबायदि नुदों आंखौ नै लोगोफोर जा गोबाव नेबाय जोङो लाइनखौ ओमफ्राय उनावसो लाइना 1 घन्टानि उनावसो फैबाय आरो ओमफ्राय नै बियो लास्ट क्रिम फोनगासिनो दङ बेखौ फोननानै दसे दोननानै सुबानो आंना जाबाय आरो स्ट्रेइटनिंआहाय नै लोगोफोर आङो न'आव मोनफैफिनबाय बेलासि जालायबाय मोनासिगोन आरो ओमफ्राय नै आंना बिमाया बिखुनजोआ ना गुरनानै लाबोदोंमोन बेखौनो बासिगासिनो लोगोफोर ओमफ्राय साम'बो लाबोदों लोगोफोर आङो खोन्थालांगोन नोंथांमोननो ना जानो साम' जानो गासिखौबो मोनजोबो दुब्लियाव थांबानो ओमफ्राय आङो दिनैसिम गुरफेराखै आरो माबायदि थांफेराखै आइया थांनो होआ इमान फिथिख्रि दंना साम' नाबो साम'बो खनदों नै बेखौ न'आव लांगोन बगाजुलियाव बेखौहाय आदानो हरगोन न'आव जानोखौ दानखाबाय नै लोगोफोर आङो बैग्रि आसार खालामनो नागिरदों बेखौ आङो मैयानो सुनानै मोजां फोरानखाबाय आरो ओमफ्राय नै बिदि एसे एसे बिसिजोब्बाय आङो नै बिदि बिसिदों आरो माने बिसिदों होनबा बे सिङाव गुर मेथाइ हाबनांगौना गुरजोंहाय आङो आसार खालामगोन आरो बे बैग्रिखौ नानिया लांनोनो पान्जाबाव ट्रेनिंआवहाय ओमफ्राय ओंखायनो आङो एसे खालामनानै एसे हरनोसै एसे लाखिनोसै आरो आंबो जानो जि गोथाव मोनो गुरजोंहाय आसार खालामनाया बिराद गोथाव जायो लोगोफोर नै गुर मेथाइया आधा केजि दं बेहाय आधा केजि ना फवासे मेथाइ बेयाव गलि होनोसै आरो एबार गलि होबाय थानोसै बिदिनो गिदिर जादों बिदिनो गलि होजोबग्रोनोसै आरो आङो ओइ बैग्रि आसार खालामनो नागिरदों गलि जोबहांथारबाय एसेल'सै नै आं दैबो एसे होनानै लाबाय आरो लाथाद्राय जादोंमोन ना दै होनानै मिक्स खालामबाय खाथाबनो नागिरो आरो दै एसे होनानै लानांगौ
गलिजोबथारबाय नै फिसा फिसाल'सै गलिजोबबाथाय होनसै हा दङ एसे एबार बैग्रिखौ होनसै लोगोफोर बैग्रिखौ होनानै माबानोसै आरो सेरसेमोन बैग्रिया आजिखालि बैग्रियाबो बिराद दाम जाबाय लोगोफोर सेरसेयावनो 50 थाखा बिदिनो मोजां मिक्स खालामबाय थानोसै आङो जाहाथे गुर मेथाया हाबो एसे एसे बिसिनानै होनो नै लोगोफोर आंना रेडि जाबाय बैग्रि आसारा गुरजों गुसु खालामदों आं एसे फेनावहाय नैयाव सोनोसै एबार बयामाव आं दिनै आंनि मोखां खोन्थाला दे लोगोफोर दुगैयाखै आङो गोलोमजोब्बाय बांद्राय गुसु जायोबा दा सिथाबजोबगोन सोना लाखानोसै आं नैयावबो सोगोन आरो आंनियाव दोनदों माखासे बथलनि नांलाया बयामखौ जायखिजाया प्लास्टिकनिबाबो जायो गोरा जाहांगासिनो सोखांबाय लोगोफोर नै बेवहाय बरथि खालामबाय ओमफ्राय साननैसो दोनबासो आराम मिक्स जालांगोन आरो इयो जाबाय बेयावबो ओमफ्राय आंनि बे मोनसे नोंलाय गोखै जानो हासै दा हाथाय खैबा सोबाय नै बैग्रि आसारा जेसेबां खुस्रा मोनो आंनि माबायाव थिंख्लियाव ज' मा गेब्लेनो लासैसो गेब्लांगोन दहायसो खालामदोंबा दे मोनसेल' होन